गोदो हादान समाव बेयावबो न' दंमोन नारें बिफां थालांबाय। ओमफ्राय नै बेयो जाम्फैमोन, जाम्फैयाबो दैलांबा साफा जायो। जाम्फै नामा जेबो सिन गैला, हाग्रासो जाजोब्बाय जाम्फैयानो जोंनिया। दै इसे इसे खम जाबाय थायो। ना गुरबालाय मोनो, साम'फोरालाय दङ दंनायालाय। खननो बायोलै आङो, खनानो आङो। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो दुब्लियाव फैदो आङो। नायनायनि र' फारसेनिफ्रायनो दुब्लिखौ माबायदि जाखोथाय। ग्रिन जाखादों माने माइरंआबो थरायजोबखाबाय, ओंखारसिगोन।